एम्फौ फिनानै जाफुंसारनो हानाय सासे बर' आइजो मुङा सरासि नार्जारी। गहपुर हालामनि बरफुख्रि राजगड़नि सरासि नार्जारीया दा आब' हेन्डलुम टेक्सटाइल इन्डास्ट्रि खुलिदों। 2 नं बरफुख्रि गामिनि सरासि नार्जारीया गोबाव समनिफ्रायनो दाउ अमा आरो जि दानानै नखरखौ खुंबोदों। बिनि अनगाबो बिथाङा एम्फौ फिनानै बांसिन जाफुंसारनो हादों होनना फोरमायो। लोगोसेनो आथिखालाव बिथाङा गावनि जि दानायनि इन्डास्ट्रियाव गोबां सुबुंखौ खामानि मावहोनो हानाया गोग्गाथाव बाथ्रा। सोरखारनि राङारि मदद मोनोब्ला जि दामिनखौ फेदेरसिननो हागोन होननानै बिथाङा मिजिं खालामो। आंनि नामा सरासि नार्जारी। जोङो दा बेहाय राजगड़आव दङ। राजगड़आव इन्डास्ट्रि, आंनि न'आबो 2 नं बरफुख्रि। आब' इन्डास्ट्रि बेखौ गायसननाया आजि 30 बोसोर जाबाय। आं बिदि गायसनजेननाया 30 बोसोरनिफ्राय दा रानिं 20 बोसोरसोआव 25 बोसोरसोआव हाबगासिनो रानिं। ओरैनो दा साबोसे माने सेंग्राफ्रा माबा दङ 15 जन दङ, ओमफ्राय सिख्लाफ्राबो 16-17 जन दङ। दा सेंग्राफ्रा बेंगलनि, ओमफ्राय सिख्लाफ्रा जोंनि बे आसामनिनो लकेल। बेहाय जेनेबा जों खाथि अरुणाचल बर्डारखाय जोङो सेस अरुणाचलनिल' जि दायो। निसि सोब जाथिनि जि दाजोबो जोङो। दफ्लानि, गाल'नि, आबरनि, माने हार जाथिनि जेखौ नांगौ बेखौ मोनो आरो। ओमफ्राय इन्दि सि दायो। दख'नाखौथ' दाथ'वाखै दानायालाय। हलसेलावबो हरो, रिटेलावबो हरो। ओरै फ्रायनो बांसिनानो हलसेलाव हरनाय जायो। एम्फौ फियोमोन, दाउ अमा लायोमोन। बेजोंनो आं जेनेबा एम्फौ फिनायावनो बहुद थाखा फैसा खामायनो हादों आरो आं ना। हा लानो हादों, मोसौ बायनो हादों, हा बन्दक लानो हादों, गायग्रा गुयग्रा माने फारसेनिफ्राय आं एम्फौजोंनो थोजासे सम्पति खामायखादोंमोन आरो सिगांहाय। आरो मादैया दा सरकारनिफ्राय अनसुंथाइखौ लुगैना लुगैया दा? आं दा लुगैगासिनो, लुगैनायालाय मोनबाथ' मोजां। आरो बेनिफ्राय देरसिन खालामनो सानदोंमोन।